हेलौ गाइस, जों दिनै दारागाव थांदों। जोङो नोंथांमोना नायलांबाय था, जों दारागाव थांदों सानैजों थांबाय था। जोबोद इन्टारेस्ट जागोन दिनैना भिडिअआ। सानैजोंनो फैदो आरो जों दारागाव थांनो। नै इजा आंजों फैदो। जों दा नै इजा जोंना ओइ थाबायनानै मोनहैयोलै दारागावा, बारा गोजान नंखाया जोंनि। जोंना दारागावआव ओमफ्राय दारागाव गोजौ जा, ओमफ्राय जोंना इयाव गाहायाव। जों दा थांगासिनो सानैबो। आसोला गामसा गानदो, आंबो फेनसो गानदो, नै फेनसो। दा सानैजों थांनोसै। ब्लग बानायैयाबो गोबावथार जाबायमोन। दा स्कुलबो गैया नालाय, मा खालामनो थानो, ब्लग बानायाबा ओरैनो बेकार मोनो। दा ओंखायनो टाइम पासनो ब्लग बानायबाय आरो नोंथांमोना नायलांबाय थादो बया मोनालासिनो आरामसे। दा दारागावखौ खोथिगोन, जि साफा साफा सिनारि दोङो। फैबाथाय फैबाय थानो लुगैयोलै। दारागावबो फैथाराखैना दा, ओमफ्राय दिनैसो थांलायनोसै आरो माबायदि जादोंबा हाल सालफोरा। जाबाय जोङो दा बैयाव दंग' मोनसे दोङो। नै आसोला, हायेन आसोल खनसे। अ जों दा सानैजों थांलायसिगोन दारागाव बेरायनो। दारागाव बेरायनो जा साफा साफाखा। नोंथांमोना इजा फैफेराखै जानो हागौ। दारागाव फैबाबो दारागावनिफ्राय गिदिंना थाङो खायसे खायसे, थेवबो इजा फैया आरो इजा साबसिन जायगाया जोंनिजा। ओइयाव दंग' मोनसे दं, दा खोन्थागोन र' नोंथांमोननो, नायलांबाय थाबानो जाबाय। नै गाइस, दंग'आ दं, इ दंग'खौ बारलांसै जों दा। ओइ साहा थांसै ओमफ्राय दारागाव आदा। नै इ दैया जोंनि जा थाङो, जोंनि गाहायाव थाङो इ दैया। जा आरो फटक साफायग्रा जायगा दोङो, फटक साफायजागोन, आरामसे जिरायनो हायो। नै अन्थाइयाव जिरायनो र'। नोंथांमोनहा डिएसएलआर दंबा नै इयाव जिरायनानै साफायनो हागोन आरामसेनो। दामि नुयोलै। ओमफ्राय साफायनो मारै जाखागोन, नोंथांमोननाव डिएसएलआर दंबा साफायनो हागोन। दा ओइ सुइस गेट जा थांथारनोसै जों, दा खोलाजों फैयो, दा सुइस गेटआव थांनोसै आरो लोगोफोर। नै गाइस, दारागावखौ नुहुरबायानो जोङो। नै जा रावबो नुहुराखै आरो सासे मानसि गैया। दा दोंना गैया थांबासो मोनथिसिगोन। दा जों नायनायावथ' गैया बायदिसो नुदों, सासेबो गैया बायदि नुदों। दा थांनानै नायबासो मोनथिसिगोन आरो दोंना गैयाबा मानसिफोरा। नै बेफोराव मोसौबो खाफैयो गाइसफोर, मोसौ जि साफा गांसो दोंना, मोसौआ सानसेयावनो उदै बुंखायो खोमा, सानथामनि देरखायो बिसोरो सानसेनि जाना लोगोफोर। आरो ओइयावबो मानै खाबावदो, नोंथांमोननो खोथिथ'ला इखो, दा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जागोन। दा इफोरखौ खोन्थिगोन आरो साफा साफा जायगाफोरखौ। इजा हाजोआव जि साफा साफा मैदेर माबा माबि थायो। नोंथांमोनहा दैज्लां जाबा फैबा, बेलासि फैबा नुनोबो हानाय आरो होसोना हरजागोन आरो बांद्राय फाल्थु खालामबा। हाग्राद्राय उथिया गोजा जोंनि खिजानि मैदेरफोरा, जोंबा गिलायलायो। जोङो बेलासिफोराव फैखाया लोगोफोर। दा ओइजा थांबासो मोनथिसिगोन माबायदि माबायदि मानसिफोरा दोंमारोना गैमारा। आंनि आन्दाजथ' सासेबो गैया बायदि मोनदों। नोंथांमोनासो दा माबायदि नुदोबा। जायगायाथ' साफायानो। नोंथांमोना सोर सोर बेरायनो फैफेरखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय, आरो बेरायनो फैफेरिफोराबो खोन्थाहरबानो जाबाय। गाइसफोर ओइ गोजौनिफ्रायबो फैजायो, इजा गोजौ दोङो जायगाया। इजा दारागावनिफ्राय ओरै फैनायफोरा गेट जाबोनायफोरा इजासो फैखायो आरो जोंना आरो नै इजा फैबानो जायो। फाग्लासो गारि गिदिर गिदिर लाबजाया इजा, बासफोर लाबजाया, एल्ट'फोर लाबजाया, ओइजा लाबजायो आरो। नोंथाङा बेसे होनांगोन बेयाव गेटआव फैसा लाखिग्रा थायोलै, बेसे नांगौबा मोनथिया। आरो जोंना आरो लकेल मानसिना ओरैनो सावलुन बावलुन फैबानो जायो जोंना। जों आरो सावलुन बावलुन मोदला मोसिसो फैखायो, बेयाव फैबा बेरायनोसो फैखायो जोङो। बेरायनो माने सिख्ला साफा साफा नुयोना, ओंखायनोसो फैयो। सिख्लाफोराबो साफा साफाथार फैथारो जानुवारि टाइमाव, जा साफा साफा फैयोना पिकनिक जानो। दा इजा थांबा नुलायसिगोन र' दा सिख्लाफोरजों फैना गैयाबा। नै गाइसफोर गाखोनोसै इयाव। आयदा हा हा आयदा, नै सफैबाय जों दाना। मोदला मोसि मोदला मोसि थाबायबोनानै मेंसिलाजोब्बाय। आयदै नै जा गोलावखा जायगाया, उन्दुनो बालायो। उन्दुनानै पस्ट लानो बायो। ओइ सान्दुं गोसाथारलै। नै जा आरो नै जादों दलं, आरो ओइ जादों सुइस गेट। नैयाव नै बेयाव सुइस गेट दं। गंसे गंनै दोङो, सानैसो दं मानसिफोरा। जेबो नङालै इसोरो लाय, जि साफा साफा सिनारि दोङो। सोरबा सोरबा फिल्म शुटिं बानायनो फैबावलायसै। जा नुखांबाय जों जा फैबाय थायो शुटिं बानायनो सोरबा सोरबा। आहाहा इमान बिउटिफुल जायगा नालाय जोंनियाव। जों फैनो रोङालै खाथिखाय, गोजानफोरनासो फैलाबायबाय थायो। नैयाव ज' जिरायनानैबो पस्ट लागोन नैयाव जि साफानो। साला आंथ' केमेरा थानायबा पस्ट लासिगोन इयाव, केमेराबो गैयाना जोंनाव। मानसिफोरानो पकेट जिर'द्राय, हिर' पकेट जिर' होननायसो जायो। ओइयावबो हाखर थरसे दङ ओइयाव, नोंथांमोननो खोन्थिनो र' थांगासिनो दं दा आङो खोन्थिनो नोंथांमोननो इ जायगाखो। इ जायगा दैफोराबो जा स्राय स्राय बोहैयो इयाव दैज्लाङाव। दा मेसेंना ओंखायनो बोहैथाराखै, दा दैज्लां सफैलायबा बोहैलायसिगोन। फाग्लासो मोख्रा हाबजालायनाय माबा दोङो, गाथा दोङो। फाग्लासो इमान गोथौ गाथा, आयौ आयौ आयौ। ओइ फाग्लासो, ओइ थ' थ' मामोनबा आं दा हाबलां र'। ओइ माबाफोर थाङा ओइ सहरलाय। आयदै बारजुमबाय आं। नै फाग्लासो दन्दरा, फाग्ला गिदिर गिदिरखा नै। आयौ नै नै बे सायाव आरामसे थानो हायो नै। आयौ जा फाग्लासो, बेफोराव थाबाय थाला। हे सोरबा सोरबा बथलखौ गारफुलाबायना गालांदो, फाग्ला लोंबा लोंनानै गारफुना गालाङो। नोंथांमोना बिदि गारफुनाङा आरो, गथ'फोर फैयोना हाबलाबायो। बोरै गाखोनो दा आङो दा? हैद ओइदे इजां गाखोनथारसैलां दा। ओइजा नोंथांमोननो खोन्थाहैनोसै। नै गाइस जों इजा थांलायसै दा आरामसे। आदा ओंखारबाय इजा गाखोनोसै, इजा नोंथांमोननो खोन्थाहैनोसै दलंखौ। इजानखौबो नायनो हागोन नोंथांमोना, ज्राव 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 मोनलायो दैया फाग्लासो। नैयाव मुरथि गारफैलाबायदों, मानि मानिथाय जोंबो फैथाराखै नालाय, फैबाय थाबासो नुलाबायो मा मा गारफैनाय। गाइस मोसौआ गांसो जागासिनो नै फाग्लासो। ओइ आसोल बेसे जाखो खोन्थाहरलाय नैयाव। हेल' गाइस होनना लाजिदो आसोला, थ' थांनोसै। लाजिदोलै मोसौआ दा गांसो जानायखौ आद्रा खालामबाय आंखौ होननानै रायसिनो। नै गाइस इयाव आरामसे दुगैना थानो हागोन नोंथांमोना, जि साफा स्राय स्राय। दैखरनि दैयाबो हाबावलाया, दैखरनि दैयाबो एसे गुबुंले जाबावलायो खोमा। दैया फाग्ला गोजोंखा नै, देन्जार गोजोंखा। इजाबो हाजो बारि, ओइजाबो दलं, इजाबो दै। गाइस इनि दैया ओरैबायदि साफा आरो दैया लोंजालायो। नै आसोला लोंनोसैना दे, आसोल लोंना खोन्थिलाय गाइसफोरनो। आसोला लोंना खोन्थिसिन नै, नै सुबायानो आखाय। नोंथांमोना फैबा लोंनो हागोन माबायदि जायो, खिन्थु सिगाङाव मानसि थाबा नोंथाङा लोंनाङा आरो, नोंथाङा बयनिसाय सिगाङाव थांना लोंनांगोन। आंबो लोंनोसै बेखौनो गाइसफोर। आं लोंनायखौ खोन्थालालै, लाजियो आङो। भुटान सिमा ना मा सिमा होनो, बे खाथियाव सफैबाय आरो जों दा इण्डियानाव दं, दा भुटानाव सहैसिगोन। दा ओइ जादों सिगां जा नोंथांमोना खिथला दा सहैबासिगोन। अन्थाइ गोजालै गाहायाव नायनो, थाबायबा जाथारा फाग्लासो। दा भुटान माबाखौ मा होनो गेटखौ खोन्थिसिगोन दा। गेट माने माबा मा होनो सिटाम ना मा होनो इयो, ओइ गैला गैला एसे मेलेमाव गैला बेफोरो। ओइ ओइ नै गाइस, बेखौ दा बारनांगो, फाग्लासो। हैद या बारखांबाय गाइसफोर। नोंथांमोननो दा खोन्थिहैनोसै मा सिमा होनो इखो खोन्थिहैनोसै। सोरबा मा सिमा मोनथियोबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहर। ओइ नेसला थाबोबाय आंजों थाबायनायालै रावबो फाग्लाद्रायना आङो। स्पिड स्पिड थाबायनायाव डेन्जारखा, होखावलांथारनोसै आं एबार। गाहायाव नायना थाबायाबा जाथारालै गाइसफोर, मार गाहायाव नायना थाबायनांगौ जायो। अन्थाइ गोजाना, आयौ मेंसिलाजोब्बाय फाग्लासो। फैद बथल जगायदों इयाव। आरे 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 मा मेसेज फैलायखोब्रा मबाइलावबो मेसेजल' फैबाय थायो। साला बालायलांबायसो आं रिप्लाय होनो। लोगोफोराबो इमान मेसेज खालामो आंखौलाय। नै गाइसफोर, बेखौ मा होनो फरायनो र' आं दा दै लोगोफोर, दा नैयो नैयो दा इसाला मेसेज माबा सोर बिमा खर' ओंखाम मोनजायैनि इखौनो जालांदों खोमा। नोंथांमोननो मोजाङै फरायना खोन्थिफिनसै। India do not cross the border. हाहा नैयो दा दै लोगोफोर, नैयो गोसोआव लाखि। दा आं इण्डियायाव दोङो, माने इण्डियानाव दोङो। दा नैजा थांनोसै, मा मोनहैगोन दा सफैबाय। मा होनो पाकिस्तान नङा दै लोगोफोर, माबायाव भुटानावसो। दा आं इजा थांनोसै आरो साहाजों दा हाजोआव हाबहैनोसै। हाजोआव दा मैदेरफोरा माने माबैसो फैना दंबा हख्लाय हरजालाबायनो। ए मानि आराम गिलायलाङोलां हन्था। दा थांगासिनो दोङो जोङो। मोदला मोसि मोदला मोसि थाबायनानै नै नै बोग्रि दंफां, इयाव बोग्रि थायो। साननैसो बावबा थायसिगोन, मोनजासिगोन गोथाव गोथावनो। आरो गगा मोननाय दिन जालायसिगोनलाय। हाजोफोरावबो गिलायलांलां थांनो फाग्लासो। दा जारु मोनोना आसोल? ए मोनोनो गाइसफोर जारु। जोङो सिगांसो फैयोमोनलै जारु नागिरनो, दा फैथारला। आखाइया रुबायलायलांबायलै लोगोफोर। नोंथांमोना अननानै लाइक आरो शेयार साबस्क्राइबखौ खालामनो बावगारथारनाङाब्रा। आं बिदिबा खालामाबा बोरैबा मोनलायोलै गोसोफोरा, दुब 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 मोनबाय थायो। माला 1K जागोन, माला 1K जागोन सानबाय थायो। नोंथांमोना थाबैनो 1K खालामना होदोलै अननानै। नोंथांमोना अनाबालाय सोरथो अनबावनो आंखौलाय। नैबे आंगागा बादुलालाखौलाय होनबा दा बन्द'आव नोंथांमोननो जेसे हायो एसेनो भिडिअ बानायनांगोन आङो। नांगौ बादि नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहर। हागौमानि थाब थाब भिडिअ लाना फैगोन आङो। साननैसो बबेबा सकियाव थांगोन, नांगौ जायोबालाय। नोंथांमोनहा मा मा जायगानि ब्लग नांगौ? आंथ' खाथिनिसो नै लकेलनिसो। मेंसिलाजोब्बाय, मबाइलाबो गुदुं जाबाय फाग्लासो। नै दा थांलायबाय आं है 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 भुटानाव थांदोंमोन, इण्डियायाव थादोंमोन, भुटानाव थांबाय आं। उफ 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 मेंसिलाजोब्बाय गाइसफोर। दिनै रबिबारमोन, रबिबाराव मा मानसि जायोमोन गाइसफोर। दिनै मानोबा मानसियानो गैया, सासेबो सासे माने। हैद साला गाइसफोर, दानि बुरि सानै आरो सोरबा एल्ट' गारि गंसे नुबोदों आङो, बेनोल'। ओमफ्राय गैया मानसिफोर, बेखिनियानो मानसिफोरा। ओइ नै गाइसफोर, हाजोनि माबाखौ नायनो हागोन। एकदमबारे सोरगिदिं हाजो थायो फाग्लासो। दा ओइ जा हाजो दोङो, बेरायबाबो बेरायनो हायालै गाइसफोर। नोंथांमोना सोरबाफोर फैफेरबायबा ओइसिमल' फैना थांनो हागोन जानो हागौ। जों आरो ओइजाबो बेरायहैयो गाइसफोर। नोंथांमोना फैबाथाय ओइजाबो बेरायनांगोन। जि साफा साफा जायगा दङ ओइजा, बेरायजाथाव बेरायजाथावनो। दा जोङो इयाव हाजोआव मोननैसो पार्कर भिडिअ खालामना गालांनि, माने खालामना गालांनि, माने खालामगोन आरो। पार्कर भिडिअ खालामनो जा मोजां मोनो आङो। आंबो एसे एला बारनो रोङो नालाय, मोख्राथां माथांनो, हाजो खाथिनि नालाय बारा रोंद्राया, एसे दासो सिखायहांगासिनो। नोंथांमोना बिदि सापर्ट खालामबाय थाबा आङो पार्करखौबो गोगोम गोगोम सिखायगोन, आदा सोरांमोननि बायदि सिखायगोन आरो। जि साफा साफा गोदान गोदाननो एक्टर थां माथांनो, दाखु थां माथांनो, बबे गामिनि गथ'फ्रा लाइन लाइन बानायगोन आं गाइसफोर। एसे रोंनायालाय बारा रोंद्राया, नरमेल गथ'ना, एसे देरबा रोंनो हागौ। नोंथांमोना इ मोदलायालाय अबेनिब्रा? माबा आसोल दद बड' इउटुब खुलिलाबायदों। मोदलाया अबेनि सानो खोमा आङो दारागाव खाथिनि। नोंथांमोना दारागाव सोर सोर फैयाखै, फैबानो जाबाय। आरो सोर सोर फैफेरखो खोन्थाहरबानो जाबाय। आरो गाइसफोर, रायलायना रायलायना मेंबायलै गाइसफोर, दोनथ'नोसै मबाइलखौ आङो।